संसारनि गासैखौबो मोननानै सोरबाया गावनि जिउखौ खोमायोब्ला बिहा मा मुलाम्फा दं? गैया, बिहा जेबो मोनदेरनाय गैया। माबा मुवाफोर होनानै गावनि जिउखौ मोनफिननायनि बिहा मुंबो राहा गैया। सानसे जाहैबाय जों साफ्रामबो थैनानै थांगोन। दिनै संसाराव जोंहा गासैबो दङ जानो हागौ। संसाराव जोङो गासैखौबो आरजिदों, गासैखौबो मोनजोबदों जानो हागौ। नाथाय जुदि जिउनि फारसे जोंहा जेबो गैयाब्ला, संसारनि धोन सम्पतिया जोंहा अजस्त्र दङ। संसारनि धोन सम्पति थाखा फैसाया जोंहा आग्लाय बिग्लाय दङ जानो हागौ, एबा गोसो बायदि दिनै जोंनि नांगौ मानियानो दङ जानो हागौ। नाथाय जिउनि फारसे मा दङ? दिनै गासैखौबो आरजिदों संसारावहाय, मुंदांखा जानाय, धोनि जानाय, सम्पति मोननाय गासैखौबो आरजिदों। नाथाय जिउनि फारसे नोङो मा आरजिखो? जिउनि फारसे नोङो मा लाब खालामखो? ओंखायनो बोसोनावहाय बुंनाया दि संसारनि गासैखौबो मोनजोबनानै नों जुदि जिउखौ खोमायोब्ला जोबथायावहाय नोंहा मा मुलाम्फा दं? बे धोन सम्पतिजों, बे थाखा फैसाजों बिसारनि उनाव नों गावनि जिउखौहाय रैखा खालामनो हाया। बेखौ जाहैबाय नोङो बासायनो हाया। बिसारनि उनावहाय जाहैबाय नोंनि धोन सम्पतिजों नोङो जाहैबाय रैखा मोननाय नङा। नाथाय बिनि गेजेरजों बेखौ बुंनो नागिराखै दि, बेखौ बुंनो थाङाखै दि नोङो बे बुहुमाव थासेयाव नोङो मावनाङा, नोङो आरजिनाङा, बेखौ बुङाखै। नाथाय बेखौसो बुजायो बे बाथ्रानि गेजेरजों, बे रावनि गेजेरजों। संसारनि गासैबो थानानै ना, जुदि नोंहा जिउआवहाय जेबो गैयाब्ला, ना इसोरजोंनो नोंहा सोमोन्दो दङ, ना आरजजोंनो नोंहा सोमोन्दो दङ, ना धोरोमिया जिउ खुंनाय दङ, ना धोरोमिया न'खर खुंनाय दङ, बेसो दिपेन्ड खालामो। ओंखायनो संसारनि गासैखौबो नोङो मोननानै नोंहा जिउनि फारसे जुदि जेबो गैयाब्ला, बे जाहैबाय जेबो लाब जानाय नङा आरोना। थैनायनि उनाव जोंनि बे गोथाङै थानायाथ' जास्ट अनलि टेम्परारि ना, दान्दिसे समनि थाखाय, दसे समनि थाखायल'सो। नाथाय थैनायनि उनाव जोंहा जुग जुग थांनानै थानायनि, गोथाङै थानायनि, अराय सम थैनो रोङि मोनसेदि लाइफ दंबावो, बेखौहाय नों मालाबा सानदों ने? मानोना जाहैबाय जोनोम जानाय साफ्रामबो खनसे थैथारगोन। सानसे जुदि नोङो जोनोम जादोंब्ला सानसे नोङो थैथारगोन। जोनोम जानायजों लोगोसे जोंहा जाहैबाय मा? थैनाया दङ। आरो थैनायनि उनाव जों साफ्रामबो, जों बयबो जाहैबाय खनसे इसोरनि सेरावहाय गंहैगोन। इसोरजों जोङो जाहैबाय बिसार खालामजागोन थैनायनि उनावहाय। बेनिखायनो बोसोनाव बुंनाया इब्रायारिनि लिरनाय 9 अध्याय 27 पदआवहाय साफ्रोमबो मानसिया खनसे थैथारनांगोन आरो बिनि उनाव इसोरजों बिसार खालामजागोन। साफ्रोमबो मानसिया जाहैबाय खनसे थैथारगोन। सानसे नङा सानसे साफ्रोमबो थैगोन आरो साफ्रोमबो मानसिया जाहैबाय खनसे इसोरजों बिसार खालामजागोन। बै समाव नोंनि मुंदांखा जानायजों, नोंनि धोन सम्पति, नोंनि थाखा फैसाजों नोङो खारग'नो हाया, बारग'नो हाया। सोलिनानैबो जाहैबाय थगायनानैबो बै समखौ नोङो बारग'नो हाया। उपदेशगिरिनि लिरनाय 8 अध्याय 8 पद रावबो गावखौ थैनायनिफ्राय बासायनो एबा गावनि थैनायनि दिनखौ फोलावनो हाया। बे रोनथिलिनिफ्राय रावबो खारग'नो हाया। जोङो सोलिनानैबो गावनि लामाखौ दिहुननो हाया। अब्ला दानिया बुं, दानिया सान, नोङो माखौ लानानै बे बुहुमाव थिफुदला खालामो? माखौ लानानै नोङो गोग्गा खालामो? बेसेथो सम नोङो गावखौनो एकदमबारे घमण्डी घपसै नोङो जिउ खुंबाय थानो? बेसेथो सम नोङो सोलिनानै थगायनानै जिउ खुंबाय थानो? बेसेथो सम नोङो खारखोमाबाय थानो, थाखोमाबाय थानो? बेसेथो दिन, बेसेथो सम नोङो मावखोमाबाय थानो, जाखोमाबाय थानो, लोंखोमाबाय थानो, थाखोमा मावखोमाबाय थानो? बेसेथो सम, बेसेथो दिन नोङो बेबायदि खालामबाय थानो? सानसे सम नोङो थैनानै थांगोन। जेखि मावा मानो, जेखि खालामा मानो, नों जाहैबाय नोंनि मावनायनि हिसाबखौ होनांगोन। बै समावहाय नोंनि बे देहाया हाद्रिसो, आंनि बे देहाया, जोंनि बे देहाया जाहैबाय हाद्रिसो। आरो बे हानि देहाया सानसे मा? हाद्रिजों गोरोबलांगोन। आरो जिउखौ जाया होदों, बे प्राणखौ जाया होदों, बे जाहैबाय बे बिगोमानियावनो थांफिनगोन। रावबो सोलायनानैबो बे समखौहाय नोङो सोलायनो हानाय नङा। जोंनि जिउनि बिगोमा दङ दे, नोंनि जिउनि बिगोमा दङ। बे जिउखौ नोंनो होथाराखैथ', बे जिउआ नोंनो होथारनाय नङा, नोंनो जाहैबाय होथ'नायसो। आरो बे जिउखौ सानसे बिगोमाया लांफिनगोन, लिंहरफिनगोन।
बे देहाया हाद्रि नालाय हाद्रिजोंनो गोरोबफिनगोन। उपदेशगिरिनि लिरनाय 12 अध्याय 7 पद। मानसिनि मोदोमा पृथ्वीनि हाद्रिजों गोरोबलांगोन आरो प्राणखौ जाया होदों बे इसोरनियावनो जिउआ थांफिनगोन। मानसिनि देहाया मानसिनि मोदोमा पृथ्वीनि हाद्रिजोंनो गोरोबलांफिनगोन होनदों आरो बे प्राणखौ बे जिउखौ जाया होदों बियो बिनियावनो थांफिनगोन। माब्रै नों खारग'नो बे दिननिफ्राय बे समनिफ्राय? बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर साननानै नाय, थैनायनि उनाव बिसारनि दिनाव बिसारनि समाव नोङो इसोरनो मा हिसाब होगोन? मा बाथ्राखौ नोङो बुंगोन? मा हिसाब नोङो होगोन बिनि सेराव बिनि सिगाङाव? मानोना फारि फारि जों बयबो जाहैबाय मावनायनि मोनफ्रोमबो हिसाबखौहाय होनो नांगोन। रावबो सासेबो खारग'नाय नङा दे, रावबो सासेबो बारग'नाय नङा दे। नोङो दा जेरै गोसो जादों बिदिनो नोङो मावगासिनो दङ, जेरै नोङो थाबायनो गोसो जादों बिदिनो नोङो थाबायगासिनो दङ, जेरै नोङो गोसो जादों बेबायदिनो नोङो गानदों जोमदों। संसारा जेरै सोलियो नोंबो जाहैबाय बेबायदिनो सोलिगासिनो दङ, बेबायदिनो नोंबो जिउ खुंगासिनो दङ। संसारा जेरै जादों लोंदों ना लोंग्लुं फेग्लुंजों जेरैबायदि जिउ खुंदों नोंबो जाहैबाय बेबायदिनो सोलिगासिनो दङ जानो हागौ। इट्स अके ना, गोथाङै थानाय समाव, नोंनि बे बुहुमाव थानाय समाव, नोंनि देहायाव जिउ थासान्दि समावहाय नोङो नोंनि गोसो बायदि नोङो मावगासिनो दङ। नाथाय सानसे जेब्ला बे देहाखौ जिउआ नागारलांगोन आरो सानसे सम जेब्ला इसोरनि सेराव बिसारनि दिनाव नों हिसाब होगोन, बै समाव नों दायनिगिरि जागोन आरो बिनि हिसाब बिनि बान्थाखौ नों जाहैबाय नाजावनो गोनां जागोन। 2 करिन्थियारिनि लिरनाय 5 अध्याय 10 पद। मानोना जोङो बयबो बिसार खालामजानो थाखाय ख्रिस्ट'नि सिगाङाव नुजाथारनांगोन। साफ्रामबो बे देहायाव थानाय समाव जाया जेरै मावदों, मोजां एबा गाज्रियानो जाथों, गाव गावनि मावनाय बादि बयबो बान्थाखौ मोनगोन। बे देहायाव गोथाङै थासान्दि एबा जिउ थासान्दि समावहाय नोङो मोजाङानो मावा मानो, नोङो गाज्रियानो मावा मानो, जाया जेरै मावदों जेखि मावा मानो, जों बयबो जाहैबाय बान्थाखौ नाजावनो नांगोन, बान्थाखौ जाहैबाय मोनथारगोन। बेफोर गासैबो बोसोना जाहैबाय जोंनो मोनसे क्लेरिफिकेशनखौहाय होयो, जोंनो जाहैबाय मोनसे उद्देश्यखौ जोंनो दिन्थियो। जोंनि जिउआ थैनायनि उनाव माबायदि जागोन, थांनानै थायोब्ला जोंनि लाइफआ माबायदि जानो नांगौ, जोंनि आसा भरसाया माबायदि जानो नांगौ, इसोरनि सेरावहाय जोङो माबायदि हान्थिनो नांगौ, जोङो माबायदि जिउ खुंनो नांगौ, एभ्रिथिं गासैखौबो जाहैबाय जोंनो दिन्थियो मोनफा मोनफा फारि फारि जोंनो खोन्थायो, जोंनो फोरोङो। नाथाय जोंसो ध्यान होआना। गोबां ख्रिस्टियानफोरानो दिनै फोरबोनि बोसोनखौहाय मोजां मोना दे। गोबां ख्रिस्टियानफोरानो दिनै इसोरनि बोसोनखौ हामजाया, खोनासंनो गोसो जाया, खोनासंनो गोसो गैया, बरिं मोनो, बाइबेल फरायनो गोसो जाया, बरिं मोनो, आर'ज खालामनो गोसो जाया, बरिं मोनो। मानि थाखाय? बे गोसोआव गासिबो संसारिक बिसया हाबनायनि थाखाय संसारिकआवल' गोसो जायो। बोसोना बेखौनो बुङोना, नोंनि गोसोआव जे दङ बेनो नोंनि खुगाजों ओंखारो होननानै बुंदों। नोंनि गोसोआव जे दङ बेनो नोंनि आखल आखुआव नुजागोन। नोंनि गोसोआव जे दङ बेखौनो जाहैबाय नोङो मावगोन। अब्ला बे बोसोननि गेजेरजोंबो बेनो जाहैबाय नुजाथियो। नोंनि गोसोआव, गोबां मानसिनि गोसोआव संसारिक बिसयाव हाबनानै दङ। देट्स वाइ संसारनिखौल' गोसो जायो। दसे सम रेस्ट मोनोबा जों ओरैनो थायोब्ला, ओरैनो जिरायोब्ला मालाबा सानदों ने, दसे बोसोन खोनासंनि र', उमुक पास्टरनि उमुकनि बोसोनखौ खोनासंनि र', उमुकनि थुलुंगा होनायखौ खोनासंनि र', उमुकनि बानजायनायखौ, उमुकनि बोसोन बुंनायखौ खोनासंनि र'। मालाबा सानदों ने, मालाबा खोनासंदों ने, बेबायदि सम लानानै मालाबा टाइम स्पेन्ड खालामदों ने, सम हगारदों ने। जोंहा सानफ्रामबो जोंहा गिर्जा जाया दे, देवबारावल'सो, सानदेआवल'सो बेयाव थाङो, बोसोन खोनासङो, गिर्जा जायो, बेयावहाय मेथाइ खनो, रोजाबो। नाथाय गुबुन दिनावबो जाहैबाय जोङो खोनासंनो हायो, सोलोंनायखौ जोङो मोनो, बिबुंथिफोर जोङो मोनो, बानजायनायफोरखौ जोङो मोनो। इसोरनि बोसोननि गेजेरजों, बाइबेलनि गेजेरजों, थ्रु बाइबेलनि गेजेरजोंना जों बयनियावबो जाहैबाय बाइबेल दङ। बाइबेलनि गेजेरजों जोङो सोलोंथाइखौ मोनो आरो बिनि गेजेरजों जोङो गावखौ बिजिरनो हायो, रुजुनो हायो। आरो दानि जुगावथ' जों बयहाबो जाहैबाय गाव गावनि आखायावनो मबाइल दंखायो, गाव गावनि न'आव गाव गावनि पार्सनेल जोंहा मबाइल दङ। बिनि गेजेरजोंबो जोङो खोनासंनो हायो, सोलोंनो हायो, मिथिनो हायो जोङो माबायदि जानो नांगौ, इसोरनि बोसोना मा बुंदों, मा थिनदों। मालाबा सम हगारदों ने बेबायदि। स'
सम दङ संसारिक बिसयाव रिल्सफोर नायनायावहाय फानि भिडिअसफोर नायनायावहाय संसारिक भिडिअसफोर नायनायावहाय ना इन्स्टाग्राम नायनायावहाय सम दङ फेसबुक नायनायावहाय सम दङ या नायनाङा नङा नाथाय माखौ नोङो नायदों माखौ नोङो खोनासंदों मा दसेबो सम नोङो इसोरनि बोसोन खोनासंदों ने सोलोंदों ने गोबां दिनै गिदिर गिदिर प्रिचारफोर ना गोबां दिनै मोजां मोजां इसोरनि बोसोनफोरखौ बुंथिगिरिफोर दिनै बुङो हगारो जोंनि ख्रिस्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरखौहाय खोनासंनो नांगौ सोलोंनो नांगौ जुदि इसोरनि बोसोनानो जुदि जोंनि गोसोआव जुदि बुंजासे गैयाब्ला इसोरनि बोसोनानो जुदि जोंनि गोसोआव थायाब्ला जों माबायदि सार्भाइभ खालामगोन जोंनि बे ख्रिस्टियान जिबनखौ जोंनि बे ख्रिस्टियान लाइफखौ जों माबायदि हान्थिगोन माबायदि नों धोरोमियायै जिउ खुंनो सानदों बेबायदिब्ला ना इसोरनि बोसोनानो दङ ना आर'जआनो दङ ना बाइबेलजोंनो सोमोन्दो दङ माबायदि नोंसोरो धोरोमिया जिउ खुंनो सानखो अब्ला माबायदि नोंनि फोथायनायखौ फोरबोनि नैथि फैफिननायसिम नोङो लाखिनो सानदों बिकज नोंहा जाहैबाय इसोरजों जेबो सोमोन्दो गैया इसोरनि बोसोनजों आर'जजों नोंहा जेबो सोमोन्दो गैया माबायदि नोङो ख्रिस्टियान जिउ खुंनो सानदों अब्ला माबायदि नोङो ख्रिस्टियान लाइफखौ नोङो सार्भाइभ खालामनो सानदों अब्ला मा हिसाब हैगोन नोङो अब्ला बै समावहाय मा नोंनि मुङाबो बे समाव गोथांनि बिजाबाव नुजाथिगोन ने जेब्ला नोंनि मुंखौहाय गोथांनि बिजाबावहाय जिउनि बिजाबावहाय जेब्ला नायगोन जिबन पुस्तकावहाय नायगोन थारैनो नोंनि मुङा बेयाव थागोन ने मालाबा नों गावखौ सानदों ने जायनि मुङा बे बिजाबाव गैयाना बे जाहैबाय मालाबाबो एन्ट्रि खालामनो हाया सोरगोआवहाय जायनि मुङा बेयावहाय गैया जायनि मुङा बेयाव गैया बेयावबो थांगोन नोरगाव थांगोन सैहैनांगोन बे खेला नङा दे बे खेला नङा सानसे बेबायदि सम सफैगोन जों बयनिबो गेजेराव जों बयहाबो बेनिखायनो दिनैहाय नोङो नोंनि बे फोथायनायखौ नोङो माबायदि लाखिफ्लायनो सानखो नोंनि बे धोरोमिया जिउ खुंनायखौ नोङो माबायदि लाखिफ्लायनो सानदों माबायदि दिनै नोङो हान्थिनो सानदों ना ओरैनोल' ख्रिस्टियान जानानै थादों नामा ना ओरैनोल' ख्रिस्टियान सेंग्रा नामनिल' ओरैनोल' ख्रिस्टियान सिख्ला नामनिल' आखल आखुआ माबायदि जोंनि साननाय हनायफोरा माबायदि जोंनि ससियेल मिडियाफोराव जोंनि केरेक्टारफोरा माबायदि जोंनि बिहेभियारफोरा माबायदि श' आप खालामदों दिनैहाय माबायदि नुजाथिदों दिनैहाय आं जेब्लायबो बे बाथ्राखौ बुंबाय थायो दिनै जोंनि थासारिया सोलायदोंब्लाबो जुगा सोलायदोंब्लाबो मुगाया सोलायदोंब्लाबो इसोरनि बोसोना सोलायाखै दे इसोरनि बोसोना दिनैसिमबो बेबायदिनो दङ जागायजेननायाव जेरैमोन सिगाङाव जेरैमोन दाबो बेबायदिनो दङ आरो मा अराय सम बेबायदिनो थागोन होननानै बुंदों जोंनि जुगा मर्दान जानो हागौ ना जोंनि बे थासारिफोरासो मर्दान जुग जानो हागौ गाननाय जोमनाया मर्दान जुग जानो हागौ नाथाय इसोरनि बोसोना दाबो बेबायदिनो दङ इसोरनि हुकुमा बेबायदिनो दङ इसोरनि प्रमिसा बेबायदिनो दङ मर्दान जुग जादों होननानै नोंनि गाननाय जोमनाया दि इसोरनि बेरेखा जानांगौ बे नङा मर्दान जुग जादों होननानै नोंनि थासारि नोंनि लाइफ स्टाइला दि इसोरनि बेरेखा जानांगौ बे नङा मर्दान जुग जादों होननानै लिभिं टुगेदार ना हाबा जायाब्लाबो दानि जुगावहाय अबेबा रुम लानानै अबेबा रेन्ट लानानै दिनैहाय बेफोरबायदि थायोना बेबायदि जानांगौ बे नङा इसोरनि बोसोना बेखौहाय साजेसन होआ इसोरनि बोसोना बेखौहाय सापर्ट होआखै मिथिबाय मर्दान जुग जादों होननानै जोंनि आखल आखुफोरा लांसुनियानि आखल आखु बायदि जानांगौ बे नङा मर्दान जुग जादों होननानै जोंनि जिउ खुंनायफोरा एकदमबारे गोदाव सोराव इसोरनि बेरेखा जानांगौ बे नङा बोसोना बेखायनो बुंनाया संसारजों दा गोरोबफा जायानो संसारजों बिसिगि सायो बियो इसोरनि बिसारु जायो होननानैसो बुंदों मर्दान जुग होननानै नोंदि मर्दान जानांगौ नोंनि गाननाय जोमनायादि एथ'ग्राब लेथ्रा जानांगौ नोंनि खोथा बाथ्रा बुंनाय नोंनि लाइफ स्टाइलादि एथ'ग्राब लेथ्रा जानांगौ बे नङा बेबायदि जुदि जायोब्ला नों संसारजों गोरोबनानै नों गावखौ इसोरनि बिसारु खालामनानै लाबाय गोसोआव ला आरो इसोरनि बिसारु जायोब्ला सोर इसोरजों दावहा नांनो हानो सोर इसोरजों जुजिनो हानो नों हागोन नामा नोंबोथ' सासे दाजानायसो बेजोंनो नोंनिबोथ' जिउआ बिनिसो मा खालामनो हानो नोंलाय मा मावनो हानो इसोरनि बेरेखा जानानै इसोरजों जुजिनानै जेब्ला इसोरा नोंखौ खोख्लैगोन जेब्ला नोङो सैनांनायाव गोग्लैगोन जेब्ला नों आइखां बायखां जागोन बोसोना बुंदों जाया गले गले बानजायनायखौबो लाया सानसे बियो नस्थ' जागोन आङो नोंसोरखौ लिंहरबाय थादों आङो नोंसोरखौ परामर्श होदों नोंसोरो खोनासङाखै बेखायनो जेब्ला गिथावथाव बारहुंखा बायदि सैनांनाया सफैगोन नोंसोरनि गेजेराव नोंसोरो आंखौ जेरावबो नागिरगोन नाथाय आं नोंसोरखौ सेंनाय नङा बे समाव आंबो नोंसोरखौ मिनिनो मोनगोन बेखौसो बुंदों दे इसोरनि बोसोना बेनिखायनो बि केयारफुल अनजाग्रा ख्रिस्टियान इयुथ सेंग्रा सिख्लाफोर संसारनि लामाया गुवार दे गोसोबायदि मावनो हायो गोसोबायदि जानो लोंनो गोसोबायदि गाननो जोमनो हायो गोसोबायदि लाइफ स्टाइल खुंनो हायो बे जाहैबाय गुवार लामा इसोरनि लामाया सोरगोनि लामाया जाहैबाय गेसेब बेजों थांगोनाबो एसेल' बेयाव जाहैबाय नोंनि गोसो बायदि सलिया आफानि इच्छा बायदिसो सलियो बेयावहाय
बोसोनाव बेखौनो बुंदों आंखौ फोरबो होननानै गाबज्रिनाय साफ्रोमबो सोरगोनि रायजोआव हाबगोन बे नङा, नाथाय जायहा आंनि आफानि इस्सा बायदि मावो बिसोरल' थांनो मोनगोन, बिसोरल' हाबनो हागोन होननानै बुंदों। सोरगोनि लामाया गेसेब लामा, बे लामायाव जाहैबाय जोंनि ना जोंनि गोसो बायदि बेवहाय जाहैबाय सलिया, आफानि इस्सा बायदियासो सलियो बेवहाय, इसोरनि बोसोन बायदि जिउ खुंनायासो सलियो बेवहाय। संसारनि लामाजों थाबायोब्ला इट्स अके, लोंनो गोसो लों, सोबनो गोसो सोब, जानो गोसो जा, ना फिसा फिसा खान्दा गाननानै एकदमबारे देखायनो गोसो देखाय, गोसो बायदि नों जिउ खुंनो हागोन। नाथाय इसोरनि लामाया जाहैबाय गेसेब आरो बेयाव जाहैबाय हुकुम दङ आरो बेयाव जाहैबाय आफानि इस्सा बायदिसो बेयाव सलियो। इसोरा जेरैबायदि हास्थायो बेबायदि जिउ खुंनायाल' बेयावहाय हान्थिनो मोनो, बेजोंहाय जाहैबाय थांगोन, बिसोरजों जाहैबाय बासायजानायखौ बे सोरगोनि रायजोआव हाबनो मोनगोन। इट्स एभ्रिथिं क्लियार, गासिबो जाहैबाय बेयाव क्लियार, मोनसेबो बेयाव दोनखोमानाय लाखोमानाय गैया। माबायदिबा नों सोरगोआव थांगोन, माबायदिबा नों थांनाय नङा, माबायदि जोङो जिउ खुंनो नांगौ, माबायदि जोङो जिउ खुंनो नाङा, गासिबो जाहैबाय इनस्ट्राक्सनखौ जाहैबाय जोंनो होखादों। खालि जों बेखौ फालिनो नांगौ, मानिनो नांगौ, फोथायनो नांगौ, बिनियाव आसा खालामनो नांगौ। That's enough, बेयावनो गासैबो। बेनिखायनो गोसोआव ला, बे देहायाव जेसे गोबाव दिन जिउ थागोन नोङो सोलायनो हागोन, गोसो सोलायनो हागोन, नों निमाहा मोनगोन, नोङो रिग्रेट जानो हागोन, अनुताप जानो हागोन। बाट जेब्ला बे देहाखौ जिउआ नागारलांगोन, हाजार बिखा सौयै गाब, हाजार हाथाय अरखे गाब, हाजार हज्रि खावनानै बुङा मानो, नो चान्स। बेयाव जाहैबाय गोसो सोलायनायनि खुनु सुबिदा गैया। देहायाव जिउ थासान्दिल' मानसिया गोसो सोलायनो हायो, देहायाव जिउ थासान्दिल' मानसिया निमाहाखौ मोननो हायो, थैनायनि उनाव नङा दे। बेनिखायनो दा नों गोथाङै दङ, बेनिखायनो सुद्रायनानै ला, गोसो सोलायनानै ला, इसोरनियाव निमाहा बि आरो नोंनि लाइफ स्टाइला थिग खालाम, गुसेब लामाजों, मोजां लामाजों जेब्लायबो आवगाय, नङाब्ला सानसे सम सफैगोन नुवा नुस्लाबा, बे समाव गाबनांगोन नों। फै इसोरा बे बोसोरनि गेजेरजों जों साफ्रोमखौ बोर होथों आरो आसा खालामो नोंथांमोना बे बोसोरनि गेजेरजों बोर मोनबाय होननानै, माबा मोनसेबाबो सोलोंबाय होननानै। So may God bless you. Thank you. Amen.